लोगोफोर गुड मर्निं दा फुंनि 9टा जानोसै ओमफ्राय फुंबिलि सम बेखायनो बयखौबो गुड मर्निं हरबाय ओमफ्राय आं दिनै एन्टारटेनमेन्ट टपिक लानानै फैयाखै माने मोनसे एजुकेसनेल टपिक आरोना कन्टेन्ट माने टिचार्सफोरनि आरो स्टुडेन्टफोरनि थाखायबो नैबे कन्टेन्टखौ लानानै फैदों बे कन्टेन्टआ जाहैबाय आं दा न'आव दङ जिरायगासिनो माने आङो स्टुडेन्टफोरनि रिजाल्टखौ प्रिपेयार खालामगासिनो आरोना ओमफ्राय जोंना रिजाल्टआ गभर्नमेन्ट स्कुलफोरनि आरो बेसिकेलि एलपि सेक्सन आरो एमइ सेक्सननि जोंहा अर्डार बायदि एकाडेमिक केलेन्डार बायदि 27 थारिखआव रिजाल्ट होनांगौ नालाय माबानि मार्चनि 27 थारिखआव 2025नि ना दा बे रिजाल्ट होनायनि सिगां जोंहा प्रग्रेस रिपर्ट कार्ड दङ नालाय स्टुडेन्टफोरनि बेखौ बोरै फिलआप खालामनांगौ देग्लायनि सेसननि फर्मेटआ माबायदि जागोन बेनि सायावसो आं मोनसे भिडिअ लानानै फैनो सानदों दा आङो बेखौनो डेमनस्ट्रेसन होलांनो नागिरदों नोंथांमोना जायफ्रा माने जोंबो माने एसे फार्स्ट जेब्ला जों फिल खालामजेनो बे फर्मेटखौ बा प्रग्रेस रिपर्टखौ माने जोंहा थांनाय बोसोरनिख्रुइ एसे स्लाइट चेन्ज जादों आरो एसे चेन्ज जादों नालाय दा बेखायनो माखासे बुस्थुफोरखौ जोङो नायनांगौ दङ बेखौनो आङो नैबे डेमनस्ट्रेसनाव खोन्थाना होनो सानदों नोंथांमोना इन्ट्रेस्टेडब्ला आरो जायफ्रा फोरोंगिरि बेसिकेलि माबानि एलपि सेक्सन बा एमइ सेक्सन गभर्नमेन्ट स्कुलफोरनि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लानो हागोन आरो थुदो बिदिब्ला जों लेट खालामालासिनो डेमनस्ट्रेसनखौ नायलांदोनि नैबे जेरक्स कपि प्रग्रेस रिपर्टनि माने आं राफ खालामनाय जादों नालाय बेयाव बेखायनो आङो जेरक्स खालामनानै लादों नै बेबायदि माने जोंहा रिपर्ट कार्ड अरिजिनेला नैबायदि फैयो नालाय नैबायदि नैबे जाहैबाय अरिजिनेल रिपर्ट कार्डआ नैबेफोरबायदि फैयो बुकलेटआव फैयोना बेयाव पेज मोननै दङ दा बेखौनो आङो बेनि पेजखौनो प्रिन्ट खालामनानै लानाय जादों आरोना ओमफ्राय कमप्रिहेन्सिभ प्रग्रेस रिपर्ट कार्ड अफ स्टुडेन्ट्स बेयो माने एसामिस मिडियामनिया एसामिसाव फैगोन आरो बड' मिडियामनिया बर'आव फैयो खिन्थु जों माने माखासे उसुबिदानि थाखाय बर'खौ मोननाय जायाखै माखासे बर' मिडियाम स्कुलफ्रा आरो ओमफ्राय आं नैबे इंलिसनिखौ लानानै फैदों माने नैबे इंलिस लिरनायखौ आरो ओमफ्राय बर' लिरनायबो दङ ओमफ्राय एसामिसनि माने इंलिसखौ जेनेरेलि बयबो बुजियो नालाय इंलिसाव बुङोब्ला माने किसुमान वर्डफोरा सुइटेबल जायो आरोना इंलिसावबा दा बेखायनो आं नैबे इंलिस फर्मेटखौ लादों आरो नैबे सोलिगोन फर स्टुडेन्ट्स अफ क्लास 3 to क्लास 8 क्लास 3निफ्राय क्लास 8सिमा नैबे रिपर्ट कार्डआनो सोलिगोन आरो बेनिफ्राय नैबेयाव नों सेसनखौ लिरनो हागोन देग्लायनि सेसना 2024-25 जागोन आरो ओमफ्राय स्टुडेन्ट्स प्रफाइला जाहैबाय नैबे स्टुडेन्ट्सनि गुथे डिटेल्सखौ सोनांगौ बेखौथ' गासिबो बयबो रोंखायो आरो बेखौ फोरोङाबाबो जागोन थेवबो आं सर्टकाट ओरैनो नाटसेलाव थांसै आरो नेम लिरबाय गथ'नि नाम नेम अफ स्कुल फरायसालिनि मुं क्लास लिरबाय रल नम्बरखौ नैबेयाव लिरबाय डेट अफ बार्थ लिरबाय गथ'नि एकर्डिं टु बार्थ सार्टिफिकेटखौ नायनानै लिरनांगौ बेनिफ्राय स्टुडेन्ट्स इउनिक आइडिया जाहैबाय नोंहा जोंनि स्टेट गभर्नमेन्टआ जोंनो मोनसे स्टुडेन्ट्सनि मोनसे आइडि नाम्बार होदों बे नाम्बारखौ नैबेयाव लिरदो बेखौ जों 682 एपनिफ्राय लानो हागोन जायफ्रा टिचार बिथांमोना मिथिखागोन बेनिफ्राय नैबे साइडआव पेन नाम्बारखौ लिरना होयोबा मोजां जागोन आरो पेन नाम्बारा जाहैबाय बेयो नेसनेल लेभेलनि मोनसे इउनिक आइडियानो जाहैबाय बेयो नैबे स्टेटनि आरो ओमफ्राय नेसनेल लेभेलावबो मोनसे इउनिक आइडि दङ माने बेखौ ओरै देस होनानै पेन नाम्बारखौ नैबेयाव होदो आरो पेन नाम्बारखौ नोङो इउडाइस पर्टेलाव मोनगोन इउडाइसखौ बयबो टिचारफ्रा मिथिखायो इउडाइसआव हाबनानै बे स्टुडेन्टनि पेन नाम्बारखौ नैबेयाव हरफायोब्ला जाय गथ'आ क्लास 5निफ्राय गलांगोन ना बे गथ'आ बै क्लास 6आव जेब्ला एमइ स्कुलाव एडमिसन लाहैगोन बैयाव हाबनायाव माने जोंनि स्कुलनिफ्राय बोलांनानै डाटाखौ रिट्रिभ खालामनानै लानो हागोन आरो बै एमइ स्कुला दा बेनि थाखाय नैबे पेन नाम्बारखौ नांगौ जायो बेखौ होनानै हरफादो बेनिफ्राय जेन्डारखौ होदो फादार्स नेम होदो बिफानि नाम मादार्स नेम बिमानि नाम ओमफ्राय सोरनाबा बिबै बिबौनाव थायोबा बिमाइनाव थायो बिमानैनाव थायो बिसोरखौ गार्जेन नेम होनानै होदो जायफ्रा बिमा बिफानियाव थाया सोरनाबा हस्टेलावबो थायोबो जानो हागौ बेयाव गार्जेन नामखौ होदो बेनिफ्राय एड्रेस होदो इन्सट्राक्सनखौ एसे नायनांगौ दङ इन्सट्राक्सनखौ माने बेयाव लिरनाय दं आरो आफ्टर एभरि फर्मेटिभ एन्ड साबमिटिभ एसेसमेन्ट द टिचार विल रेकर्ड द पारफर्मेन्स अफ द चाइल्ड इन द स्पेस प्रभाइडेड इन द कम्प्रिहेन्सिभ प्रोग्रेस रिपर्ट कार्ड अफ स्टुडेन्ट जोंहा बेयाव फर्मेटिभ एसेसमेन्ट आरो साबमिटिभ एसेसमेन्टआ जोंहा मा जायोनो फर्मेटिभ एसेसमेन्टआ जोंहा एग्जाम जायो बे फर्मेटिभ एसेसमेन्टआ मोननै जागोन फर्मेटिभ एसेसमेन्ट एग्जामा मोननै जायो FA1 ओमफ्राय FA2 FA1आ जाहैबाय फर्मेटिभ एसेसमेन्ट 1 बेखौ जोङो जेब्ला फरायसालिया एप्रिलनिफ्राय खुलिजेनो एप्रिलनिफ्राय नोङो फरा लायै मेसिमाव मा फरा लाखांखो जोंहा केलेन्डार दंखायो बे केलेन्डारनि बादियै बेखौ आनजाद लानांगौ आरो बे आनजादखौनो फर्मेटिभ एसेसमेन्ट 1 होनो बे आनजादनि गासै मार्क्सआ जागोन 50 मार्क्स आरोना बेनि उनाव जोंहा सेकेन्ड एग्जाम फैगोन बेखौ साबमिटिभ एसेसमेन्ट 1 होननानै बुंगोन साबमिटिभ एसेसमेन्ट मानो बुंदों मानो होनब्ला नैबे कर्सआ जोङो
एप्रिलनिफ्राय मेल' लादोंमोन ना जोङो दहाय मोनसे एग्जामाव खिन्थु दानिया एप्रिलनिफ्राय आरो सेप्तेम्बरसिम माने जों सिगाङाव जेरै हाफ इयारलि एग्जाम जायोब्ला जागायजेननायनिफ्राय हाफ इयारलिसिम जा सिलेबासफोरा कभार जादों बेखौ एग्जाम लायोमोन दा बेखौनो एप्रिलनिफ्राय सेप्तेम्बरसिम लाफिनांगौ आरो साबमिटिभ एसेसमेन्ट 1 आव बेखौ लाखांनानै आरो जोंहा मोनसे एग्जाम जाबावगोन बेखौ फर्मेटिभ एसेसमेन्ट 2 होननानै बुङो बे इउनिट टेस्ट बायदि जायो आरोना बे फर्मेटिभ एसेसमेन्ट 2 खौ मालानिफ्राय माला लानांगौनो अक्ट'बरनिफ्राय जि सिलेबासखौ कभार जि कन्टेन्टफोरखौ जि साबजेक्ट माबाफोरखौ लेसनफोरखौ कभार खालामदों अक्ट'बर टु नभेम्बर बे मास मोननैयाव जि कन्टेन्ट बा सिलेबास बा माबा लेसनफोरखौ कभार खालामदों बेखौ लानो नांगौ आरो नैबेयाव बेनिफ्राय लास्टआव साबमिटिभ एसेसमेन्ट जाबावगोन बियो जोंहा फेब्रुवारि दानाव जायो नालाय बेयाव मा माखौ कभार खालामो नैबेयावथ' अक्ट'बर टु नभेम्बर मोनबे थांजाबाय खिन्थु नैबेनि कुइसनानो माखासे नैबेयाव फैफिननो हायो मानो होनब्ला नैबेयाव अक्ट'बरनिफ्राय फेब्रुवारि लाफिननांगौनो बेखौ नैबेयाव माबा सेमिस्टारनि बायदि नंला आरो बे अक्ट'बरनिफ्राय जों लाफिनथारनांगौ नैबेयाव एप्रिलनिफ्राय सेप्तेम्बरसिम लाफिनथारनांगौ बेबायदि आरो ओमफ्राय नैबेनि फुल मार्क्सआ 100 जागोन आरो एस ए लिरनाया 100 जाजोबगोन ओमफ्राय एफ ए लिरनाया 50-50 एफ ए जाहैबाय फर्मेटिभ एसेसमेन्ट एस ए जाहैबाय साबमिटिभ एसेसमेन्ट बेबायदि खिन्थु नैबेयाव मोनसे खोथाखौ गोसोआव लानांगोन फर क्लास 5 and 8 क्लास 5 आरो 8आ बेसिकेलि मा जायो क्लास 5निफ्राय गथ'आ गलांनानै क्लास 6आव हाबो माने एल पि सेक्सनखौ नागारनानै एम इ सेक्सनाव हाबहैयो किसुमान फरायसालिफ्रा माने डाइरेक्ट क्लास 6 गैयाना बिसोरो मा गुबुन फरायसालियाव हाबफैनो गोनां जायो ओमफ्राय नैबे क्लास 8आवबो किसुमान एम इ स्कुला क्लास 8सिमल' थायो ओमफ्राय 9 10 गैयाबो जानो हागौ बा दंबो जानो हागौ खिन्थु 8 जेब्ला फरायखाङो बियो एम इ सेक्सनखौ बारनानै हाइ स्कुल जाहैगोन नालाय बेखायनो बिसोर मोननैया माने मोनसे थाखोखौ गारनानै गालांनाय माने मोनसे गिदिर थाखोखौ गारना गालांनानै गोदान सेक्सनाव हाबहैनाय जायो नालाय बेखायनो बिसोरखौ नैबे साबमिटिभ मा होनो साबमिटिभ एसेसमेन्ट 2 खौ लायालासिनो एनुवेल एग्जामिनेसन लानांगौनो एनुवेल एग्जामिनेसन लानांगौ इन प्लेस अफ सेकेन्ड साबमिटिभ एसेसमेन्ट बे खिन्थु बिसोरनि सिलेबासा माबायदि जागोन बिसोरनि लेसन्सफ्रा लेसन 1 निफ्राय जेसेबां एन्टायार एकाडेमिक सेसनाव माने बोसोरसेयाव मा लादों लायाखै बेखौ एग्जाम लाजोबथारनांगौ जाहैदों आरो क्लास 5नि एग्जामा एसे आलादा जागोन 8निया एसे आलादा जागोन आरो बेबायदि खिन्थु क्लास 2 3 4 6 7 बिसोरनिया माने नैबेयाव अक्ट'बरनिफ्राय फेब्रुवारिसिमल' कभार जागोन आरो माबा साबमिटिभ एसेसमेन्ट 2 आव खिन्थु एनुवेल एग्जाम होनोब्ला नोंहा फुरा लाजोबनांगौ लेसन 1 निफ्राय लास्टसिम मा लेसन दं बेखौ लाजोबनांगौ आरो बेखौ क्लियार जाना थानाया मोजां आरो बेनिफ्राय नैबे इन्सट्राक्सन होनाय दङ ग्रेड ए प्लासखौ बेसेबां पार्सेन्टनिफ्राय होनांगौ ए प्लासखौ 91 निफ्राय 100% गेजेराव जुदि सोरबा लानो हायोब्ला ए प्लासाव थाबाय एआ जाहैबाय 81 निफ्राय 90 सिम बिआ जाहैबाय 61 निफ्राय 80 सिम सिआ जाहैबाय 41 निफ्राय 60 सिम ओमफ्राय ग्रेड डि मोनगोन जाय गथ'आ 40% बा बिनि गाहायाव मोनगोन आरो बेखौ डिआव हरनाय जागोन आरो बेबायदि बे इन्सट्राक्सनाव बेखौल' मिथिनांगौ आरो बेखिनिया इम्परटेन्ट नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नेनानै थादो मानो होनब्ला नेक्स्ट भिडिअआव आङो नैबे ग्रेडखौ बा स्करखौ बा मार्क्सखौ बोरै सोनांगौ बेखौ डेमनस्ट्रेसन होगासिनो अबे केटेगरियाव मा लिरनो नांगौ 90%खौ बोरै दिहुनगोन आरो गुणोत्सबनि 10%खौ बोरै एड खालामनांगौ बेनि सोमोन्दै आं भिडिअ लानानै फैगासिनो दङ नोंथांमोना अन्नानै नेक्स्ट भिडिअसिम नेदो मानो होनब्ला भिडिअआ गोलावद्राय जायोब्ला माने स्पेसबो बांसिन जायो आरो टाइमबो गैया जायो नालाय जोंहा बेखायनो आङो नैबे 8 मिनिट्सनिल' भिडिअ बानायनानै नैबे फार्स्ट पार्ट भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय सेकेन्ड पार्टआव आङो बिनि उननि डिटेल्सफोरखौ होसिगोन भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयखौबो हाजासे हामबाय बावहरनाय जाबाय थेंक इउ